आंनि बे सोदोमवारि इउट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय ओमफ्राय जोङो दायो उदालगुरि भैरबकुन्दआवहाय फेमिलि गोजा जोङो पिकनिक थांनो नागिरदों ओमफ्राय फेमिलिजों थांनाय नालाय आङो दिनै दख'ना गानबाय मोजां नुथ्रा आंखौ कुर्ता गानबा बेनिखायनो आङो दख'ना गानबाय नै ओमफ्राय जोङो फेमिलि गोजा थांगोन जोंहानि बिबोनांफोर ओमफ्राय बिबोनांनि हासबेन्ड ओमफ्राय जोंहानि बिहाव बिखुनजो ओमफ्राय बिहाव बिखुनजोआ सिगां थांग्रोबाय जोंखौ नेनो हायैनि जों माने बाइकजोंसो थांगोन ओमफ्राय बिसोर कारजों थांगोन ओमफ्राय बाइकजों थांगोन माने काराव जायगा थोला नालाय ओमफ्राय आङो बाइकजों थांसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा सहैबा नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ इन्ट्रेस्ट दंबा थौदो बिदिब्ला खानाया जाब्रुं जाबोजोब्बाय नै भैरबकुन्दआव जोङो सफैहांबाय दै खाथिथारसै जोङो थाव सोना लादों र' ओमफ्राय नै सानैया बिब' फंबाय जों थांग्रोबाय थारमाने माखासेया कारजों थांग्रोबाय फैदो भैरबकुन्दखौ मोनफैबाय जोङो नायदो पिकनिक जाफैखादों बिथिंजाय ओमफ्राय आइमोनखौ नेदों जोङो दाबो सफैया बिसोरो कारजोंसो फैदों नालाय जोङो बाइकजों फैदों ओमफ्राय दाबो सफैया जोङो नेगासिनो र' फेमिलिफ्रा सफैबाय नै कारजों ओंखारथ' माबायालाय माथो फैयासै आलासिया फैस्रायासै माथ' ओंखारदोंमोन गथ'आ ओंखारखायाखै फैजोब्बाय नै जोंहा मानि थाखाय कारजों फैयाखै होनबा गोबानो ओंखारो नालाय ओंखायनो कारजों फैयाखै दे मा लाखो लाखाबाय नै दै सिलिन्डार मोनसे लाखाबाय जोङो सिलिन्डार सोनो थायो आरो ओमफ्राय नै खालामो लाखाबाय माखासे जोङो एवखां सावखांसो लाबोखादों आदा मा बेदर मोना दा लाफा अमा बेदर एवनानैसो लाबोखादों ओंखायनो जोङो लेट जाबोबाय आंसो एवनाय बिबोनांफोर नैबे सासे बिबोनां दङ ओमफ्राय नैबे सासे आंनि हासबेन्डनि बिब' बै सासे आंनि हौवानि बिनानाव ओमफ्राय नैबे जाबाय आंनि हौवानि बिगुमै ओमफ्राय बिहाव बिखुनजोआ थांबाय ओमफ्राय नैबे बिबोनांनि फिसाजो गासिबो न'खरनि गोजा आरो बेयावहाय रावबो मालाया फैयाखै आरो बेलेगा गासिबो न'नि गोजा फैजोबदों जोङो जि सान्दुंहाय गय जरा फाथै जरा होनानै फुजा होग्रोसिगोन ने मादै औ दैयाव हैसिगोन दैयाव ओं नायदो बेदर रानजोबनाय ने हांसो बेदर आरो दाउ खासि दंबावो जाजागोन दाउ खासि हानलाय जोबोर हेपि मोनदों जोंनि न'खरनि गोजा फेमिलि फैनानै रावबो बेलेग मानसि फैयाखै जोंजों दिनै जोंनि फेमिलि गोजा आरो गासिबो बिहाव बिखुनजो ओमफ्राय जोंहानि बिबोनांफोर बिबोनांनि हासबेन्डफोर
संबाय ओमफ्राय दायो दखानाव लायबावदों बेदर लायनानै सफैबासो एसे खर' सागासिगोन ने हा नै आंना बिदाया नै बेनो बिदा बियो बिबोनांनि हौवा पपकर्न बायदों मा बियो बिथै मा बिथै बोलालाय नायनि बिथै मोजां नुवाखै खोमसिसो नुबाय आङो गोरान रान एवथारो माथो खालु बेदरखौ माबा दंबावो माथो मा दंबावो दाउ हांनायखौ देखाय अबे दाउ हांनाय महसूस हुआ रे लाइफ की गाड़ी में कस के मारा ब्रेक हेलो होदों ओमफ्राय नोङो सोदोमवारि थुबारखौ मा जायोमोनलाय आंनि बाजै सना आंनि बाजै गावदां असे सना बाजै गावदां बाजै गावदां नै बैला सोर बियो सोर खिथाना होदों आंनि हौवानि बिब' असे नैबे आंनि हौवानि बिब' असे ओमफ्राय बै आंनि बिनाव नैबे आंनि बिखुनजो नै जोंना सिस्टारा बेनो ओमफ्राय बैया मा नामलाय बिबोनां गोदै बिहा नैबे जोंहानि आंनि बिबोनांनि बिखुनजो बियो बिबोनां जि अनलायखायो जोङो बिबाजै बिबोनां जाखांनानै नै सोजोबबाय माबा गारियाव थिखोबाय माखासे थांनोसै दायो न' फारसे थांबाय थानोसै माबायदि मोनखो दा भैरबकुन्दआव फैनो मोननानै मोजां बिनानाव ओमफ्राय ओंखामखौ मानो जाथ'वाखै दाबो दे माबार जादो थांसै जों दायो पिकनिक जाखांनानै न'आव थांसिगोन नालाय ओंखायनो दै सेराव दसे गिदिंफैबाय ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै होदो ना मा होनो